So hello guys, welcome to Mr. KK Damaka YouTube channel. नोंथांमोनखौ खनसे बरायलायनाय जालायबाय आं YouTube चेनेलाव दिनै आं मेथाइ रोजाबनो नागिरदों आरो बेखौ नायलांदो गाइस मोना एन्जय खालामदो आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो गोख्रै मोजां भिडिअ लाबाय थागोन बिदिनो गोबांनो लेट्स गो सना आंनि अननाय होना नोंनि गेलेफैयो गोसोआव नों दिनै नागिरबायो दाबो अननाय नोंनि बेसो सना आंनि अननाय होना नोंनि गेलेफैयो सनानो आंनि सिमाङाव दङ दाबो नोंनि अननायफोरा आंनि गोसोआव बुजि मोनासै नों दिनै आंनि अननायखौ बोरै थागोन हारसिङै आं बे जोनोमाव दिनैबो नागिरो नोंनिबो अननाय फोथायनो हायाबा मानो होनाय नुलादाय मा गोरोन्थिनि थाखाय सना नागारलांबाय बे जोनोमाव मानो हारसिङै बिरलांबाय नों बुथारनोबो समखौ सानोबोला सना बोहैलाङो मेगन खावलाय गोजोननिफ्राय अरायनि थाखाय बे मुलुगाव आंनि बायफ्लेनाय गोसोआ सना नोंनिल' थाखाय Cure me. I have crazy for you. I have crazy for you, baby. It's my right. You are my only my wish. You only come with me in my dream. Ooh, better now my nigga on my head. नंखायरादाय होना नेवसिलांबाय आंनिफ्राय गोजान जानानै बोरै थांखो अन्थाइ बिखा नोंनि अन्थाइ बिखा नोंनि सानफ्रामबो नागिरो आं अखाफोरनि सोराङाव आं नोंखौल' नुबाय थायो रुजु सिमाङावबो दाबो नोंनिल' फैबाय थायो आंनि गोसोआ सना नोंखौल' हास्थायबाय थायो गोसो गोरबोआव दं नोंनि थाखाय आंनि गासै अननायफोरा नोंखौनो होनाय नाथाय बुजिस' मोनासै नोंजों आंजों मोजां मोनलायनाय बे जोनोमाव सना नों आंनि न'खा आरो नोंनिल' जानायनि थाखाय बे जोनोमाव सना सना नोङो आंनि जिउनि रानि जाबाय थासिगोन